दाथ' बिराद गोजोनबाय खोमा न' आं जे फैबाय नालाय मालै सोरां बा एसेबांथो बिदि जाथारबाय न' नोङो नै आइ बांद्राय सानबाय दाथासै नोङो नों थिगखौनो बुंदोंमोनलै आयै सोराङा बिदिसो ओंखारबाय न' आंलाय फाथैलाय बिसिम थिनखादोंमोन ना आइ सिगांनिफ्रायनो ओरैनोबाबो नोंसिनि गेजेराव जेबो सोमोन्दोआनो गैखायामोनबालाय दे हामबाय दे जों दं आइ बे सोराङा नायामालाय माथो जादों जोंथ' दङ ना नोंनि बिमा बिफाया दाबो थांनानै दङ आरो नों जोंनावनो थाबाबो जोंहा जेबो उसुबिदा गैया आइ आंनि फिसाजोखौलाय बेलाय बेफोरबायदि आलाय सिलाय खालामजालांदों ना माथो जाखो आइ आयै बे सोराङा इमान बिदिना आयै आंखौ बिदि खालामदों बियो गासिबनिबो गोसोआ समान जाया आइ खायसेनि गोसोआ बेफोरबायदिनो थायो आंखौ सोराङा दिनै नंखाय दायावनो बिदि खालामबाय पापसिया हामबायसै दे आइ आरो बिजों जै गोजान जादावबाय गोजानखौनो जाथारखादो आरो खुनु मिलामिसि दाजासै बेफोरबायदि मानसि दागाबाय हामा बिदि मानसिनि थाखायनो गाबो नामाहाय हो बिदि मानसिनि थाखायनो गाबो आरो बे फट'खौलाय मानो बेयाव दोनखो हो बे महापापिनि फट'खौ मानो बेयाव दोनखो नोङो दोननाङा आइ बिदि मानसिनि फट'फोरखौबो नायनोबो नाङा बिनि महरखौनो नायनो नाङा नोङो आंनि फिसाजोखौ लांनानै आंनि फिसाजोनि जिउखौ बरबाद खालामबायहाय बियो आरो दाया सोरांनिल' नङा जोंनिबो दं आइ जोंबो नोंखौ हरनाङामोन सोरांनो बे महापापिनि फट'खौ आरो बेयाव दोननाङा आं थांखालाबो हायो बिसिनाव माब्लाबाबो थांखालाबो आङो दे आइ जों नायगोन न' नोंखौ नों दुखु दाजा ओं आयै नोंसोर दङना आंजों आंनो आरो रावनिबो गोनांथि गैया मा सानदों बे सोराङालाय गाव नागारबाखि आं थांनानै थानो हाया नामा आरोथ' मा गोसो थोनाया आंनाल' दंमोन नामालै आयै हो गावनालाय गैया नामालै सोरांना गावनाबोसो माथो इमियानो दंखायो गावहाबोथ' माथो रायलायो इमिजों गावनि सिगांनि गोसोथोनायजों ओमफ्राय दा नै आंखौ दाय नागिरबायबो सिमांजों रायलायनायखौ ओं आइ जाथायासैहाय बे सोरांनाबो आरोथ' आयै आंथ' सिमांजों रायलायल'सोमोन बेखौनो जि माबा माबि बुंसोबाय सोराङा आंखौ गावबो सानबेसे मालाय बेबायदि सुख सान्थि थानो आइ बिदि नोंखौ दुखु होनानै नोंसोरल' आंजों थाफाबाय थायै आंनो आरो रावखौबो नांखाया आरो बे सोराङा आंखौ हौवानि फाग्लि सानखो ना माखो आं सिमांजों थांनो गोसोबा ना आयै सिगाङाव थांनो हागौमोन माथो सिमाङा खथ' बुङो आंखौ दाथ' सोराङा आंजों खेबसेबो मोजां रायलायाखै मिथिबायना डाइरेक्ट आंखौ बेफोरबायदि बायदिसिना बुंखादों बेखौ साननानै दुखु दाजासै आइ रायलायबाय थानो नांला बेखौ फैदो आइ सना ओंखाम एसे जाना लाफैदो नै ओमफ्राय जुरि बिहामजोआलाय न'आव दंना गैया जाखो मानसियालाय माबाहाय बिफा देनाय लेंहरनाय बिहामजोखौ आं बेनोसो लाबोदोंमोन लायो नैबे पकरिखौ जि गोथाव मोनखायो न' जोंहा जुरि बिहामजोआ जानो बेखायनो दिनै लाना फैथारबाय आङो नै दे लेंहरदो खुसिया दा नुबाथाय जि जालायथारगोन बियो बेनजि मोजां बिहरखायो आफा दा फैबा ओरैबायदि लाबोफा होननानै आफा जुरिया न'आव गैया मा होनदों जुरि बिहामजोआ न'आव गैया ओहो आफा जुरिया न'आव थांदों मा मानोबा माने बिफा ओरैबायदि जादोंहाय ओइ हा माथो जालायखो ना माबाफोर दावराव जालायबाय दावराव जानायानोथ'हाय मा होनना बुंबावगोन दायो आङो नै इमि बिहामजो थांनाय नोमफानो एसे साहा कापसे फुदुंनानै लाबोदो दे जागोन आयै इमि आइ बेखौबो लांफाखादो नै दा साहाजों जानोसै नांगौबा दे जागोन आफा माथो जालायखो ओमफ्रायलाय ना माबाफोर गन्डगल जालायबाय गन्डगलानो गन्डगलहाय बिफा माथो होनबावनांगौ जाखो माने आबा सोराङा जुरि बिहामजोखौ न'आव थिनहरबाय न'आव थिनहरनो माने बिसि फिसाय सानैजों दावराव जानानै जुरि बिहामजोखौ आबा सोराङा न'आव थांनो थिनहरबाय आरो बिहामजोआबो थांबायानो मा होनखो न'आव थांबाय ओंहाय बिफा आरो आं जि लाखिबायदोंमोन मानियासै ओमफ्राय बिहामजोआबो गन्डगलालाय मानोथो जालायखो मा होनबावनोहाय बिफा दानि गथ'फोर एसे एसेयावनो दाय जायो एसे एसेयावनो दावराव दावसि माने ओरैबायदि जादों आरो ना जुरि बिहामजो नालायनो सोरबा माने माथो बुङा मानो
मारै बुंबावनोहाय आङो मा होनगोन आङो जुदि बिहामजोना माने सोरबा गोसोथोनाय दंमोननोहाय बिफा मा होनखो बिमा जुदि बिहामजोना गोसोथोनाय दङ ओंहाय बिफा ओं आरो बेजोंनो फन रायलायबाय थायो जाहैदों आबा सोराङा खोन्थादोंमोन दा बिनिनो सानैजों जि दावराव दावसि मा होनबावगोन बेखौ बुजायो बेबो बुजिया बेखौ बुजायो बेबो बुजिया ओमफ्राय बाथ्रायालाय नंमारगौना नंमारा जाखो बाथ्रायाथ' नंगौ बायदिनोहाय बांद्राय मोजांबो मिथिलायलाङा आंबो बे गथ' माखासेनालाय दसे दसेयावनो मा माथो जायो फालाय औहाय हा बेनोथ' मादि जाबावगोन बिसोर गथ' माखासेजों नोंलाय माथो थांनो हगारखो ओमफ्राय बिहामजोखौलाय लाखिबा माथो जायोमोन मोजाङै बुजायनानैलाय लाखिदोंमोनहाय आङो लाखिदोंमोन मोजाङै बुंदोंबोमोन गैया अख्राना बेबो मानियासैबा फिसायाबो थांदो आरो थांदो जाहैबाय बिजियाबो रागा जोंबाय ओजों मा होनबावगोन बरसा दे रायलायदो रायलायनायनि र' आरे आदा बाजै ओं सोरां ओमफ्राय माथो बेयाव गसंबाय थाखो जिरायफैदो बेयाव जों नोंजोंसो रायलायनो नागिरदोंमोन सोरां ओं ओमफ्राय माथो रायलायदो मोनथिखागौ दे आं मा रायलायगोन नोंसोरो मोनथिखागौबालाय मानोथो बुजिया नोंलाय सोरां मा बुजिनांगौब्रा मा बुजिनांगौ हैद नोंसोरबो हौवा हिनजाव नोंसोरलाय मानो एथ' टेनसन लादों आदा देनाय मानो टेनसन लादों आंनि हिनजावआ गावनि गोसोजोंसो थांबाय आंनो जेबो टेनसन लायाखैबालाय नोंसोरलाय माथो टेनसन लाबाय थाखो आंखौलाय सिन्था दाजा ब्र गासिबो थिगैनो दं मा गोसो जानानै खालामबाय थायो नोंसोर जुलिखौ बिदि खालामनाया नोंना थिग जाबाय आरो जाबायथ' थिगैनोथ' खालामदों आं माथो सोरां जुलिखौ लायफिननो थां बाथोलै आदा बाथो गावबागाव संसाराव गोसो हो ओमफ्राय नों जुलिखौ लायमारला आरो 1 मिनिट र' आदा दा दसे उनाव फन हरगोन आं जुलिनि खोथाखौ रायलायबाय थानो बाबायलै आङो ओमफ्राय सोरां बाजै सना बाथोलै बाथो एसे बाहेरायाव थांनि आं र' फन फैदों आंना र' दे होमबा ना आदा नोंस्रा रायलायबाय थाथ'दो बिसि फिसाय नुबायना नोङो मानिनो नागिरा बियो बेनोथ' मा जाबावगोन लायरा बिसोर सानैयाबा आंथ' जुलिखौथ' मिन्थिखाया होमबा नोङो बेबोथ' मार अख्रा हिनजावा सानैबो एखेलै माथो होनबावनो सानैखौब्ला ओमफ्राय जुलिनालाय गोसोथोनाय दंमोन आरोना माथो दंनायालाय दङमोन बरसा आरो रायलाया नङा रायलायोबोमोन रायलायनायालाय दालाय माथो खालामबावदों जाखो बिसोरखौलाय ओं बेनोथ' जुलियाबोथ' बिदि थांनाङामोन ना सोराङालाय रागा जोंनाबो बुंनो हागौ ना मालाय मानिगोन ना बेबोथ' जि रागा खरा आरोथ' अख्रायानो लाजाखाया आइखौनो रायलायनो थिनांसिगोन र' जुरि मोनावनो थांथोंसै नामा आयानो ओं एसे गेदेरफोरा मिलामिसि खालामना होबा मोजां जाफिनबायनोबो हानाय ओमफ्राय आं फैनायाथ' फैबायलै मानोबा होमबाबो गोसोखौ मोजां मोनाखैलै हो मानो सानफ्रांबाय थादों आंलाय मानोबा आंखौ बिदि खालामनानै गोबां दुखु होनो सानदों नङा होमबा नों सोरां आंबो बांद्राय दुखुआव थाबाय थानायाव गियालै होनबाबो मानोबा गोसोआनो मोजां मोनथियासैलै आंनि साननाय माने जेब्लायबो उल्थाल' जाखायो मालाथो मोजां जाफेरो देनाय मोनसेबो मोजां जाफेरा गोदोबो मोजां मोनबाय एथ'ग्राबनो सोरखौबा मोनबाय सोरखौबासो आरो नै आंनि साननाय माने गासैबो फेलें बे जिउ मोनसेयाव सुख होननायखौनो मोनगोन ना मोनलाथाय आङो हो जेनिबो सुखखौनो मोननो नागिरा आङो जुरि आइ नुबायना आफा नोंसिनि जावैसो मोजाङा आंखौ मा खालामखो दिनै नोमाया आंनो गासैबो खिन्थाजोबखाबाय आफा आं बिराद आनलाखिना मानोबा बिदिथाय आङो मानसियानो सुनिनांनाय जोलै आङो सुनि ग्रहआव हाबजोबनानै दोङो आंनियाव गावखौनो बिदि बुंना लानाङा आइ बुङाबा माथो आफा सोरां जावैसोखौ बिदि खालामगोन सानाखैमोन आइ नाथाय नोंसिनि जावैसो मोजाङा नुबायना माबायदि आखलनि बा माथोलाय दासो दा मोजां जाबायना बरिया नांबाय दे माथो जुलि थांनानै र' हाबाबो जाहैनांगौ बिनिखौ होमबाना साबसिन नांबावगौ माथो गावनि हिनजावनि हाबाखौ जानायाव
मा खालामरा मालाय गोसथोनाय गोनांखौलाय लाखिनानैबो लाब गैयाना आयु माथो फाग्लिया रायखांबायबो फन फैबाय माथो ओइद हमनायाव गैया मा जुदि आंखौ गोसोखांलायदों नामा नोंलाय लाब गैया आंनो हरनानै ब्लकसो खालामबावसै आं नोंखौ मजा हरबावदो नों एबार जायखौ सेबाथाय से आंना दासो दा बिन्दास थानो मोनसिगोन ना नै आबा सोरां मा जाखायो आबा मा होनखो नोङो मा जादों ओं बेनोथ' मा जादों बे जे गन्डगल सोलिगासिनो दं आबा हाबेलाय माथो मा बेफोरो मा जानोब्रा आयै मा जानो गासिबोथ' थिगैनो दं माथो हाबाब आबा सना हा बेफोरबायदिसो होननो हाबावबाय नोङो जेबो साननायबो गैला नामा नोंनाव जेबो टेनसनबो गैला गावनि हिन्जावखौनो न'निफ्राय बेबायदि थिनहरनानै दा माबोरै बिदि थानो हाखो आबा टेनसन गैया भाबना गैयानो ओइ माथो जाखोब्रा बेलाय आयै मानसिफोरा खोनायोबा मा साननांगौ जाखो आबा ओइ आफा सना गाज्रिबाबो मोजांबाबो थां जुरियाखौ लायफिननो थां आबा थां मा जुरिखौ लायफिनो मा लाबायदों नोंलाय बेफोरखौ आयै जाम्बि जाखो ना माखो नोंलाय जियानो हक आबा थां बिहामजोखौ लायना फैफिन थां उनाव मानसिफोरजों मिन्थिबा मिनि जानायसो जागोन माथो आबा मानसिफोरखौलाय मा होनो आयै जेबो नांजाया आं बेफोरखौ ए मा होननो सानदों नों आबा हा बिदिबा नोङो बिहामजोखौ लायमारला लायालै आं रावखौबो लाया नांलांनो बे हिनजावखौ मा होनलाबायखो नोङो बेफोरखौ आबा बिदिनो खालामनांगौबालाय मा नांनायनिथ' दसेनो हाबा लाब्रबो बिदि गारलायनोबालाय आं जेबो खालामाखै मोनथिबायना नोंनि नोंहामजोआसो आंजों थानो गोसोआनो गैखाया बेना नाङाबो आंनो बेखायनो आरो आंनि जाम्बि आयै आरो आंनि आइ सना नोंहामजोनि हाबा गराय मोनजासिगोन माथो ओइ जानला मानला बुंनाया दा खनसेसो मोनसिगोन नों आबा आया मोजां होनबा बेना माबा नोंहामजोनि हाबा गराय मोनजासिगोन मोनथिबाय माने आंनि हिन्जावनि हाबा गराय आरोना ओइ आफा सना बांद्राय अख्रा जानो नाङा थु बिहामजोखौ लायफिननोसै आबा मानसिफोरा खोनाबा मिनिगोन आबा बखिगोन मिथिबाय मा सानगोन दिनै सोरखौ नुवा नोङो गावनि हिन्जावखौ बेफोरबायदि मालायनो हरनाय सोरखौ नुवा गावनि हिन्जावनि हाबा जानाय मोजां जानो नागारि माबा उल्थां फाल्थांसो सानदों बेना ओइ बाददे नों डायलग आइ आंनो जेबो मोनाखैबालाय नोंसोरलाय माथो नांजाबाय थाखो आइ ओइ आफा सना नोंस्रा जेबो साननाय हनाय लाजिनाय मान सनमान गैयाबा जोंहा दोङो मिथिबाय देनां मानसिफोरजों बिदि बुंजाबा मोजां मोनसै नोङो उमुगनि हिन्जावा उमुगजों थांबाय होनबा माथो जाखोब्रा आयै माथो जाखो अमासो बायबावसै आङो जुरिनि हाबानि मोनथिदों आयै हामा जाखो होनबा नोङो आबा खर'फ्रासो गाज्रि जाखो ना माखो आरो आंखौल' बुंना लाब गैयालै आयै आंखौल' बुंना लाब गैया मालाय हिन्जावानो गोसोआनो जुदाखाबालाय सासेया बिदि जाबा आबा नोंबो बिदि जाफानोसै सासेयाथ' थिग थानांगोन ना आबा जायाहाय नोंसोरजोंबो जेबो जाया रायलायनो बास्राबाय आङो बुजायनो नागिरबाबो उल्था उल्थिल' साननाय बेफोरो नोंसोरसो बुजियालै आयै नोंसोरसो बुजिया आंनि जिउआवलाय मालाथो मोजां जाफैनाय देनाय मालाथो मोजां जाफैनाय आयु माथोलाय बियो आंनि फनखौसो दानना हरबावबाय सोरां मावजि बुन्दा नों आं जुरिनि फनखौनो हमबावासै एसे मोजां हरलायलायदोंमोन आङो आरोथ' एसेबां टावार नाङाबाबो बे बारि खनायाव फैलायनानै फन हरलायथारदोंमोन आङो नाथाय आयु सोरां नोङो बिदिसो दाथ' मायबा फनानो थांबावलासो फाक्का आंखौ ब्लक खालामखाबायलै बियो नों आंखौ ब्लक खालामनो हालायलायबाय सोरां दे जागोन दे सोरां मावजि बुन्दा ब्लक खालामो ना मायो खालाम दसे बे बारि खनायावनो जिरायनानै गाबनोसैलाय आङो आयु मादि जालांथारखो जुरि नोंनि जिउआ माबोरै जालांखो मानिफ्राय मा जालांखो आं मोगथाङावसो दंमोन ना सिमाङावसो दंमोन लांबायलै आङो मा जालांथारखो होमबा आरो सोरां मावजि बुन्दा नों आंनिफ्राय गोजान जानो लुगैमारबाय होनबा बुजिबाय दे आङो सोरां नों हिन्जाव गोदान मोनगौबा आंखौ माबोरै होखारनो हागोन मा खालामनानै आंखौ होखारनो हागोन बेखौनो सानबाय थाखादोंमोन खोमा
दा नंखायावनो आंखौ सिमांजों रायलायनाय ल'आवनो बेफोरबायदि खालामबाय नोङो माबायदि थारलै बे सोराङाबो माबायदि मानसियानो साला सोरां मावजि बुन्दा नों आंखौ बेबायदि खालामदों सोरां आरो गावहाबोथ' इमिजों रायलायबाय थायो माथो गावहाबोथ' इमिजों स्राय रायलायबाय थायो आंखौल' दाय नुथारबायना नोङो सोरां हा आरो र' सोरां आंबो जेसेबांखि बारहुंखायानो फैया मानो सारअन्थाइ बरफानो गोलैया मानो आंबो थांफिननायाव गैयालै थाङा आंबो नोंनि न'आव जुरिसो आङो जुगैगानै साला आरोथ' आंखौ होखानानै गोदान लानो सानदोंना नोङो गोदान चान्स मोनगौबानो नायगोन आं सोरां आंबो लाया नोंखौबो लाहोआ माथो आङो दसे गाबफिननानै लानोसैलै आङो मा जाबावगोन र' नोङो सोरां मोनसे बदला लागोन आं नोंजोंबो आंखौ दुखु होनायनि साजाखौ होगोन आं नोंबो र' आरे आब' बे बारि खनायावलाय माथो खालामबाय थाखो नोङो जेबो नङाथ' माबेमोन ओमफ्रायलाय माबे माने आब' जोंनाव सोरबा फैदों सोर फैदों ओमफ्रायलाय सोर फैदोंमोन माने सिमां आदा फैदोंमोन आब' मायो बे सिमाङाव मा बुन्दायासो फैबावबाय आं आब' फैना दंफैयो मा मोनफैदों बेलाय जोंनावलाय नोंजों रायलायनो आब' आंजों रायलायनो ओरैनो बिनि थाखायनो गन्डगल जाखादों आरो बे जोंनावसो फैबावबाय मोनसे प्रब्लेमानो जोबनो थाङा मोनसे गोदान प्रब्लेम फैबाय थायो मा जाखांफैथारदों बियो र' थांनि आङो आरे आसोल जुरि औसलिस बाबा औस मालै सोरां मावजि बुन्दा दासो आंखौ होखारखांनायनि उनाव दासो स्राय गोसोखांदों नामा आंखौलाय नङाथ' मिथिखायो दे आङो नों बुंबाबो बुङाबाबो नङा माथो नंगौ दे नों गोसोखांबाय नालाय बेखायनोथ' आं फैनो गोनां जाबाय नङा होनबा ओंखारलां नोङो आरो आंनि साननायावबो दा फैदों ओंखारलां मानो बिदि दोनो नों बेखौनो बिदि सानबाय थायालै आं जाम्बासो जागोन नङाबा मोनबावला माथो नों आंखौ जुरि नोंथ' बिदि जानाङामोन ना जुरि ओइ सोराङाबा माथो जालायखो आयै आं जुरि बिहामजो मोनाव दसे थांना फैनि मा होनदों आयै जुरि मोनाव थांनो औ दसे थांनि आं बिहामजो मोनाव मा मोनाव बबेयाव थांनानैलाय आंथ' जुरिखौ लायफिन सानदोंबा दा लायफिननो हायो बुंखाबाय आं नै नोंसोरजों समान जाफानो हाया आङो मा हायाबा गासैबो नोंसोरनि गोसो बायदिल' सोलिगोन सानदों नामा नोङो दे हाबाखौथ' लाबाय नोंसोरो गोसो बायदियै आरोथ' आं दा गालायनायखौ बेफोरबायदि जाहोआ बे हिनजावखौ आंनो नांला आयै हा नों नांला होनबानो जागोन नामा आबा नों नांला होनबानो जागोन हाबा जाबाय नालाय एसे बुजिलायनानै मोजाङै संसार जालांगोन आरो माथो नोंसिनालाय दावराव दावसिनो माथो आयै थांनाङा नों थाङो थाङा बेखौ आं जेबो मिथिया आं हले थांना फैगोन जुरि बिहामजोजोंबो बिमा बिफाजोंबो रायलायना फैगोन आङो माहाय नोंसिनालाय बेलाय दसे गोसो जाबानो गोजान जाब्रबनो सानो दसेनो गोरोबफिननो साननाय मा सानमारो नोंसोर गथ'फ्रानोथ' उननि समावदि मा जाहैगोन बेफोरखौलाय सानगोन ना साना नोंसोरो आबा सानगोन ना साना बेफोरखौ दे जुरि बिहामजोना गोरोन्थि जादोंबालाय माबा मोनसे जागोन ना हामानिलाय बेलाय न'निफ्राय बेफोरबायदि थांफिननांगौ जाखो नोंनाबोलाय मा जायो जाबाय दा बुंसै आरो बे हिनजावनि सोमोन्दै नों थाङो ना मायो जेबो बुंला आं नाथाय आंखौ आसा दा खालाम नोंखौबो बुंनायानो बेखारसो जागोन आबा उनावसो रायलायबाय थानोसै आं नोंजोंबो दे आरो जेबो नङा आयै नोंहाबो मालाय खम ना नों लिंनो थांबानो फैगोन आरोना बे जानोनो हाया आरो आंखौथ' आसा दा खालाम नों जुरि